हाय लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गुबुन मोनसे भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोजों फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ दिनैबो जोबजासिम नायगोन होननानै सनाफोर भिडिअनि गेजेरजों मा मा दिन्थिलांनो हायो दिन्थिलांनोसैलाय आङो नै आङो दा मागो दमासिनि न' साफा खालामनो नागिरदों नायलांबाय थादो सनाफोर आंनि चेनेलाव दिनैसो सोरबाफोर गोदान नायसनोबा अन्नानै साबस्क्राइब खालामना होला थुदो लोगोफोर बिदिबा नायलांबाय थादो मा मा दिन्थिलांनो हायो दिन्थिलांनोसै नै आङो दा न' साफा खालामग्रोनोसै आरो न' फुगारनोसै न' सुनोसै सनाफोर नायलांबाय थादो लोगोफोर नै आङो दा न' बुसिनो नागिरदों आरो एसे गोरान नालाय बोथोरफ्राबो ओमफ्राय हाद्रि इरिफ्रानो बिरथिं बिरथा न' सामफ्रामबो सिबबाबो खोरखिफ्राव हाद्रि इरिफोर मागो एबा दमासि फुजा फोरबोफ्राव न' सुवाबा गोसोखौ गोजोन मोना ना लोगोफोर ओमफ्राय नै बांद्राय मैला गैया आरो सामफ्रामबो न' सिबबाय थानायावनो बुजिखायो आङो माइ सौनायनि एसे गुन्दै पाउदारा गफंफैबाय थायो आरो लोगोफोर गुमैया मिलाव माइ सौओ नालाय ओमफ्राय खोरखि खाथि नै ओरैजाय फैयो माइ मिलनि पाउदार बिरबोयो गुन्दैनि मैला गैयाबाबो फोसाबाबानो गोसोखौनो गोजोन मोना लोगोफोर बिदिनो अमाबैसा पुर्निमा होबाथाय न' बां गैयाबानो नै दिनैथ' पुर्निमाबो अदाब इरिफोरखौ लिरखांजोब्बाय आरो सनाफोर ओमफ्राय नै दा न' उन्दुग्राखौ फोरसिफैबाय आरो नै मागोनि नामाव इसिं अखं लिरखांजोब्बाय आं सनाफोर ओइ नानि मा खालामदों ओइ नै बिस्रा बिफा फिसा नानिखौ लाथ'दों बिफाया मन्दिरावसो थांसिगोन फुजायाव फुजा होनो आश्रमाव दसे लाथ'दों आरो दासो 9ता जादों नालाय टाइमा बारा जायाखै 10तासोआवसो होयो फुजाखौ रावबो गैया बिदामोनहाबो स्कुलावसो थांजोबदों नालाय बिफाया दसे लाथ'बाय आरो लोगोफोर बुस्रां बुस्रिं फुजानि नामाव एसेबाबो न' सिंखौ फुगारखांजोब्बाय बाहेरानि फुगारखांनानै सुनोसै बेयाव सि हाद्रि हाबोहाय बिदि ग्रिलाव फुगारगासिनो लोगोफोर मागोआबो गाबोननिफ्रायनोबा फुगारखाबाय आङो दाख्लैसो सुदोंमोन साननैल' जादोंमोन सुनायानो मागो दमासिनि फुगारफिनो दसे दसे हाद्रि गुफुङो लोगोफोर फुगारखांजोब्बाय आङो एबार सुनोसै थालाखौ सुग्रोनोसै ओमफ्राय बाहेरानि वालखौ सुफैफिनसै मा दाउखायालाय गाबलाबायफैखो मागोखौनो मोनजायाखै दाउखाया थैनो थिनफैलाबायदों सुनसै लोगोफोर दै लाबोबाय फुगारखांजोब्बाय आङो सुनसै एबार लोगोफोर न'खौ सुगासिनो थालाखौ सुखांजोब्बाय आं लोगोफोर न' सिंखौ
सुखांबासो स्रां मोनलायो गोसोखौ साफानो। नानि मा खालामदों आइ? नानि हारसिं गेलेगासिनो बाहेराव। लोगोफोर सुखांजोब्बाय आङो नै दा एबार बाहेराखौ सुनोसै न' सिंखौ सुखांबाय। माने बेहा मन्दिराव थांनो गारि सुगासिनो। मन्दिराव थांसिगोन? फुजायाव थांनो नागिरदों दिनै पुर्निमा नालाय लोगोफोर। मा फै ओइ फिसाजोआ मैला जाथारबायलै गारिया। गारि सुदों नै गुमैया। आंना औवाल'सै सुनो थालाखौ सुखांजोब्बाय। नानि लेथ्राखौ दादां। लोगोफोर औवाल सुबाय आं एबार हाथानसै आंना सुनाया नै साहा फुदुंनानै लोंनोसै आं। गुसु मोनबाय न' सुबाय थानानै लोगोफोर जि गुसुहाय दा बायदियाव दैफ्राबो हाथायखारबाय नालाय दैखौ दांनो हाला। साहा फुदुंबाय आंहा लोगोफोर साहा बानायबाय। साहा लोंखांनानै ओंखाम ओंख्रि संनोसै। थारुन ओंख्रि संगोन दिनै मिरामिससो लोगोफोर। थारुन ओंख्रि बिन्स आलु फ्राय एवनोसै ओमफ्राय लाइ मैद्रु। साहा फुदुंनाया जाबाय आंना। नै साहा लोंसै जोंहा। साहा लोंनायबो जोंहा। नै लाइखौ एवग्रोनोसै आङो लाइ मैद्रु। एबार लाइ ओमफ्राय बे बिन्सखौ एवनोसै बेबो न'नि आरो आलु एसे होनानै एवगोन आरो। नै आंना थारुनाबो मोनबाय नै आङो दुन्दिया होनोसै। निरामिससोहाय लोगोफोर दिनै पुर्निमा नालाय। मस्ला मस्लि दुन्दिया होजोब्बाय आं। नै आंहा बिन्स भाजा एवनोसै। लोगोफोर जोंहा ओंखाम ओंख्रि संगासिनो आरो मिरामिससो दिनैहाय नै बिन्स आलु मोनजोब्बाय लोगोफोर। मोनजोब्बाय खांनोसै।
दाउसा गोरलैनो आदार होदों आंहा दाउ बेर गोदान खानानै दोनथ'दों अबेबा लांनानै फिसाखौ फुथारो नालाय